जोबोद दुखुनांथाव आरोना दाखालि बावै जेरै दैबानाफोरजों लोमसावनानै न' बांफोरा सिलिंखार जादोंमोन जा जों बेखौ जोङो नायनो थांनो नागिरदों सिगां गोबां थांग्रोबाय खियाजिबि होननाय गामि खाथि सेराव बिसोरो दा थाफैबाय थानांगोन जों माहा दं बिथिंनिया बे लालपानियाव थानायाव थानायाव दा थाना माने माबायावसो दांलै हस्पिटालाव गोदान हस्पिटाल नुनाया लांगोन ना दंख' बेयाव लांगोननिया माला दंख' जा दं बेखौनो जों बुथुमसे खालामनानै जों लाबोबाय आरो बेखौनो जोङो न'खराव रानफा बिदिनो रानना गालांनोसै नोंथांमोना नायनो हागोन नैबेयावनो जोङो गोबां बिदिनो न'खरफोरा सिलिंखार जाबाय दैबानाफोरनि गेजेरजों न' बां बारि बेफोरबायदिनो गोबां हाफोरा खहा जालांबाय गामिखौ खुसाबारि होननानै बुङोमोन बे गामिखौ दा बिसोर बेयाव गैला दा बिसोरो गुबुन जायगायाव थाहैबाय बिसोरो रिलिफआव आं बेखौसो गुरै खावलायो जोंनि गेदेर गोलावफोरा अननानै जा हायो बिथांमोनखौ हेल्प खालामगोन हेफाजाब खालामगोन माइरङा मोजां जोबोद दुखुनांथावना फंबाय बिनानावफोरनि महरखौ नुनानै बहुद गोसोआव गोबां दुखु फैयो